बिबुंथिनि गेजेरजों जि दफाफोर फैदों जि क्लजफोर फैदों बे क्लजफोरनि गेजेराव गिबि मोनसे क्लजआ मावफुंजाजेननाय बे जाहैबाय बर'फ्रा बेसेबां गोबावनिफ्राय बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफादा दाबिबोनाय मोनसे सेपारेट डाइरेक्टरि बर्ड बर'नि थाखाय आरो ट्राइबेलफोरनि थाखाय बेखौ बेखेवजेननाय जायो थांनाय 5 सेप्टेम्बर शंकरदेब कलाक्षेत्रआवहाय बेखौ बेखेवजेननाय बा मावफुंजेननायनि गोजोन मोनसे हाबाखौ बा गोथार मोनसे हाबाखौ मावजेनो बिनि उननिफ्राय कमिसन दानायनि बाथ्रा फैयो जोंनि बर' कचारि अट'नमास काउन्सिलखौ मावफुंनायनि बाथ्रा फैयो केबिनेट पास खालामनायनि बाथ्रा फैदों बेनि उनावहाय जोंनि गोबां फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि मोनसे बिल पास खालामनाय जादों बर' रावखौ दिनै आसामाव लोगो सरकारि राव हिसाबै गनायथि होनायनि मोनसे केबिनेट रिजलिउसन पास खालामनायनि मोनसे मावफुंनायनि सरकारा हाबाफारि लानाय बे मोनसेनि उनाव मोनसे जाबोबाय थादों दा जोंनि बाथ्राया आं गुसुङै बुंनो लुबैयोबा बा बुंनांगौ जायोबा बर' कचारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे बिटिआर एकर्डनि 5.1 बे क्लजआव फैनाय मोनसे जोंनि एकर्डनि दफा बेयो दिनै मावफुंजानो थांबाय जोंनो बुंनो थाङोबा दिनै नोंथांमोननो फोरमायनांगौ जायोबा जोङो बिटिसिनि बा दिनैहाय बिटिआर होनो बिटिआरनि बायजोआवबो जोङो आरोबाव बर'फ्रा मोनसे सेटेलाइट अट'नमास काउन्सिल जों मोनबावबाय रायजोफोर मोनसे ग्रहसा बिखान्थिनि गाव हायुङारि खुंथाय जों मोनबावबाय बर' कचारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेयो जोङो अफिसियेल खामानि जायफोर मावनांगौ बे जोबजोब्बाय गभर्नरनिफ्राय जोङो बेखौ आदाय खालामनो हाबाय गिबि मन्थ्रिनिफ्राय आदाय खालामनो हाबाय खालि मोनसेल' खामानि दंसै दिन तारिख लानानै बेनि इन्टारिम काउन्सिल दागोन आरो बेखौबो दानो फैगासिनो थानाय 2024 मायथाइनि जि आसाम एसेम्बलिनि जेनेरेल इलेक्सन बा बिसायख'थि जागोन बेनि अक्ट' फोसावनायनि सिगाङावनो दाफुंनानै होगोन बेयो रोखा जाबाय बेखौ थाबैनो हयथ' सप्तासेनि गेजेरावनो बियो मोगथां महरबो मोननो हासिगौ मोगथां महर मोनसिगोन बे फोथायनायखौ नोंथांमोननो जोङो होनो लुबैयो बा आंनिफ्राय खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै नोंथांमोना आं फोरमायबाय जे बर' कचारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला एज सुन एज पसिबल जेसे हागौ एसे गोख्रैनो दासिगोन जोङो गासैखौबो रायलायनानै लाजोबबाय